रायजो राजा नोंथांमोन, समान बसुमतारिया गोनां खोथा फोरमायनो सानदों। माब्लाबा जोङो गावनि न'आवनो थानानै गावनि न'खौ फोसाबनांगौ जायो। जाय बिफाङा फिथाइ थाया, बे बिफांनि दालाइफोरखौ जोङो दानग्लुंना होनांगौ जायो, जेन बे बिफाङा मोजां फिथाइ होयो। थिग बे लाइनजोंनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। सोरबाया गाज्रि मोननो हागौ, सोरबाया मोजां मोननो हागौ, नाथाय गाज्रि मोनबा मालाय मा जानो, समाना समानैनो थाबाय थागोन। सैथो बाथ्रा एबा गोबां खोथाफोरखौ गोबाङा फोरमायनो सानो, फोरमायनो हाया। नाथाय दिनै समान बसुमतारिया सैथो बाथ्राखौ फोरमायनो सानदों। मैयानि इउनाइटेड पिपल पार्टीनि ब्रैथि खेबनि 3 बोसोरारि थामहिनबा ट्राइनेल कनफारेन्सनि जानाय जाथायफोरखौसो आं फोरमायनो सानदों। गोबां रायजो राजाफ्रा, गोबां UPPL नि कर्मफ्रा स्पेसियेल भाबै प्रमद बर' सारनिफ्राय जि खोथाखौ बुंजानो लुबैदोंमोन, जि खोथाखौ खोनासंनो लुबैदोंमोन, बे खोथाखौ प्रमद बर' सारा गावनि प्रेसिडेन्सियेल एड्रेसाव बुङाखै। गावनि प्रेसिडेन्सियेल हिसाबै बिथाङा फोरमायाखै जे बिथाङा UPPL नि वार्कार्स पार्टीफोरखौ एबा रायजो राजाफोरखौ बिथाङा साबायखर बावनांगौमोन, बिथाङा हामबाय होननांगौमोन। जे 5 बोसोर नोंथांमोनहा आंजों थाफाबाय, गभर्नमेन्टआवबो जेखौ जों मावनो सानदों बेखौ जों मावनो हाजोबाखिसै। जे जाय बुस्थुखौ आन्दलनजों जों खालामनो हाया, जाय बुस्थुखौ जों आन्दलनजों मावनो हाया, बे बुस्थुखौ जोङो पलिटिकेल भाबै जोङो मावबाय। पलिटिकेलि जोङो मावबाय, माखासे खामानिखौ जों मावनो हायासै। बे खेबसेयावबो आंनि बिदा महरै, आंनि बिनानाव महरै, आंनि गासै गार्जेन महरै बिथाङा बयखौबो साबायखर बावनांगौमोन। बिथाङा बयखौबो आपिल खालामनांगौमोन। बिथाङा खालि सान्थिनि खोथाल' बुंबाय थादों। सान्थिनि खोथाखौ गोबां UPPL दोलोनि लिडार्सफ्रा बुंबाय थादों। नाथाय बिथाङा जि खोथाखौ बै हाबाफारियाव, जि खोथाखौ जे मैया बुंनांगौमोन, बे खोथाखौ बिथाङा बुङाखै। सोरबाया मोजां मोनदों, सोरबाया दुखु मोनदों जानांगौ। लोगोफोर, समाना माब्लाबाबो आगा फासा जानाय नङा। मानो होनना बुङोबा समाना समानैनो थागोन। आरो क'क्राझारनि महरा एसे गाज्रि जादों। मानो होनना बुङोब्ला थांनाय इलेक्सनावबो बिथांमोना 12टा सिटआव मोनसेल' देरहानायनि खारना बेनो। मानो होनना बुङोब्ला क'क्राझारनि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनहा मोजां बिबानाव होनो गोसो गैया। आरो मैया जे जानानै थांनाय, बेहाय आङो गोबां लिडार्सफोरनिफ्राय बुदुं बादां रायलायनाय खोनादों आरोखि, माबा माबि होननाय। आरो क'क्राझाराव फैनानै खोनाबावबाय आङो, माने लिडार्सफोरनिफ्राय माने गोबां बायदिसिना रायलायनाय आरोखि, बिबाननि थाखाय आरोखि। स' नोंथांमोना थाबैनो नैबे बेखौ जुदि कारेक्सन खालामफिनाबा, जे जानानै थांनाय बेखौ जुदि कारेक्सन खालामनानै होफिनाब्ला UPPL दोलोआ खिन्थु बिराद खहा जानोबो हागौ। आं बेखौ आंना खिन्थु समान बसुमतारिना खुगाया गुवारलै, एकदमबारे थाल्ला थुल्ला बुंखायो आङो। बुंनांगौखौ बुंनांगौ आरो बुंनांगौ गैयिखौ आं बुंखायाबो। बुजिबायना? आंखौ UPPL निफ्राय होखारब्लाबो आंहा लस जानाय नङा, आं लसखौ जागोनखौ साना आङो। मानो होनना बुङोबा आंनि स्टाइलानो एसे आलादाखा, समाननि स्टाइला एसे आलादाखा। आं एसे मानसिया खेंख्रा दबखासो। मानो होनना बुङोबा आं बुंनानै होबाय, रायजो राजा नोंथांमोन आरो UPPL नि दैदेनगिरिफोर, नोंथांमोनखौ आं बुंनानै होखाबाय क'क्राझारनि महरा एसे गाज्रि जादों। खिन्थु आं माने फैबाय थानाय समाव गोबां लिडार्सफोरनिफ्राय माने आंथ' उत्तर होनो हायासै नालाय, खोनाबाय आं खोमाजों, माने बिबाननि सायाव आरोखि, सोरबा बिबान बायदि बायदि माने मोजां बिबानाव मोनासै। आरो आं सानदों आरोखि बेखौनो, जे थांनाय इलेक्सनावबो जेननायनि खारना बेनो नामा। स' बेखौथ' बुंथारनांगोन, बेखौथ' पार्टियाव खोन्थायाबा जानाय नङा। थिग दिनै आङो नोंथांमोननो बुंनांगौ हिसाबै, आङो खुगा गुवार हिसाबै समान बसुमतारिया बुंनानै होबाय। गाज्रि दामोनलै रायजोफोर, आंखौ UPPL निफ्रायबो होखारबाबो आंहा लस जानाय नङा बायदि मोनदों आं। मानो होनना बुङोबा आंना स्टाइलानो एसे आलादा। आङो नंगौखौ नंगौ, नङैखौ नङा।
पार्टिया खहा जानो हागौ खिन्थु पार्टिया खहा जायोबाबो थाना मा लाब बेखायनो आं बुंनानै होबाय रायजोफोर गोजोन्थों।